आङो प्रकाश फंबायखौ बुंहरबाय थेंकिउसो प्रकाश बिथांमोना माला गानब्लासो जोङो 10,000 होगोन मा राजनितिक जाखो बेलाय प्रकाश बिथांनाव बा प्रकाश इउटुबारनियाव मानि खारनाव जोंहा आदा बिपुल मुसाहारिया निमाहा बिदों अर्थात आरो फंबायखौ होननानै बिथाङा गोजोननाय जासिहरदों अर्थात थेंक्स जासिदों दा नोंथांमोना मैया दाखालि गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों नुदोंमोन जे प्रकाश नार्जारिखौहाय सासे इउटुबारखौहाय माने बिपुल मुसाहारि आदाया गोबां माने हुमखि होनायजों लोगोसे गोबां बायदिसिना खोथा बुंदोंमोन आरो मालायनि पार्सनेल मेटारखौ गेजेराव सोसनलाबायदोंमोन दा बिनि गेजेराव गोबांथार किसुमानफोरनि इउटुब चेनेलाव बा भिडिअआव कमेन्ट हरदों बुखोना माखो मेगना मानो गोसोम दागि जाखो बेफोरबायदि मेगनाव माने गोसोम दागि नुदों नालाय दा बे दागिनि सायावनो गोबां मानसिया कनफिउस जादों दा बेखौहाय अल क्लियारेसन होबाय जोंहा बिपुल आदाया दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजिमोनगोन आरो बेजों लोगोसे जोंहा जिसुया समफ्रामारि बिथाङा इलेक्सननि थाखाय नैबे उफ्रा बिसायख'थि फैगासिनो दं नङा होमबा नैबे उफ्रा बिसायख'थियाव गोबां माखासे उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गावजों गाव माने भटनि थाखाय सेलाय बेलाय जागासिनो दङ जोंहा 31 नं सिडली समस्तियावहाय चिरां जिल्लायाव दा नोंथांमोना बिनि गेजेरजों 10,000 थाखा होब्लासो माने अर्थात 10,000खौ मोननो थाखाय गावसोरजों थानांगोन बे बाथ्राखौ सोर बुंदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा निश्चय बुजि मोनगोन दा बिनि सिगां आं नोंथांमोना ससे मोनसे क्लिपजों लोगोसे आङो सासे सुबुंखौ गोजोननाय बावहरनो सानदों मानोना आं दाख्लै इमारजेन्सियाव बावबोदों बिथाङा जोंखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल एरियायाव जोंखौ हठात खरै लोगो मोनदोंलाय हठात खरै लोगो मोननायजों लोगोसे बे बिथांखौ माने बे आदाया जोंनि साइडनिफ्रायनो थांनायमोन आरो गोदो गोदाय बिथाङा बे बिथिंनिखामोन बिथांनि न'खर फेमिलिफ्रा दिनै मोनसे समनिफ्राय माने जोंनि नैबे ढेकियाजुलि ओनसोलावनो रायजो जाना दंफैयो बिनि मादार फादार अर्थात बिनि माखासे फेमिलिफ्रा दा बे आदाया बा बिथाङा जोंखौ हठात खरै लोगो मोननायलाय बेंटल बाजाराव हठात खरै लोगो मोननानै अकस्मातलि बिथाङा जोंखौ लोगो मोननानै जों मोनजायाखै खबर लानानै बिथाङा जोंखौ हटेलाव मोजाङै मोजां जाहोहरदों इमारजेन्सिब्लाबो गावहा बर्थमान खोनानो मोननाय मथेब्ला दा बे जायगायावनो थाहैबाय दा बिनि थाखाय बा बे आदानि थाखाय आं जोबोद गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो आरो थेंक्स जासिहरो आदानिसिम जाहाथे आदा दुखु दामोन आदाजों मोजां गाज्रि फारसेनिफ्रायनो मोजाङै रायज्लायबोनो मोनदिया माब्लाबानि समाव मोजां गाज्रिखौ जों रायज्लायलायसिगोन गोथावना मा ओंख्रिलै अनला दालि औ बेदर नारजि ओंख्रि अमा बेदर बरिया खिन्थु संनायफ्रा ना जोबोर गोथाव जादों नै ओरै अनला ओंख्रि ओमफ्राय नैबे लाब्रा नारजि दालि पापर आलु भाजि बाथोन अमा ग्रेभि हटेलनि नामा देलायस्रि हटेल आरोना बेंटलनि देलायस्रि हटेल गुबै उद्देश्यआ जाहैबाय आङो थांनाय सुनिबार 2 तारिख खालि प्रकाश इउटुबार आरो बेजों लोगोसे गिता आरो बिरबल होननायनि सायाव आं मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन फेसबुकआव दा बे भिडिअ आपल'डआ जाहैबाय माने आंहा माखासे फैसा मोननांगौ दं प्रकाशनाव आरो प्रकाश इउटुबारा फैसा लादोंमोन नालाय बे फैसाखौ आङो रिकभार खालामफिननो थाखाय आङो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बेवहाय आंनि बे मोननांगौखौ रिकभार खालामनो थाखाय माने आङो माखासे खोथा बुंनायाव आङो नैबे बिरबल आरो गितानि पार्सनेल लाइफआवबो हाबनाय जादोंमोन आरोखि दा बेखौ आं क्लियारफाइ होनो नागिरनानै नोंथांमोनखौ दिनै लिंहरनाय जादों जे मालायफोरनि खोनानाय बाथ्राखौ लानानै आङो गिता आरो बिरबलनि गेजेराव जे माने बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड होननाय मोनसे सोदोब ओंखारदोंमोन दा बेफोरो माने मोनसे जुस आरोखि बे रागानि खेथ्रआव ओंखारदों बेखौ आं दिनै माने मिडियानि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय जे बे जेबो नङा बे मिसा खोथा आरो आंबो बे खोथाफोरखौ मालायनिफ्राय खोनानानैसो बुंदोंमोन दा आङो बेखौनो क्लियार होनो नागिरदों जे बिरबल आरो गितानि माने सानैनि गेजेराव बेबादि जेबो गोथौ सोमोन्दो गैया आं दिनै माने गोबां मानसिनाव सोंनानै आङो क्लियार लानानै मोनबाय बेबादि नङा दा मानसिफोर रिउमार खालामनायखायसो बे खोथाया ओंखारदों आरोखि आरो बेजों लोगोसे आं दा जायफोरनाखि मानसिफ्रा बिथांमोनखौ बुंदों सानै साथामसो मानसिफ्रा मुं सुदों बिथांमोनखौबो आं बुंगोन जे माने बिथांमोनहा बेबादि नङा आरो फैबाय थानाय समाव बेबादि मुं सोनाया थिग नङा होननानै आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव आं बुंबाय दा आं बुंदों दिनै मिडियानि थ्रुयै जायफोरनाखि बिथांमोनहा बिथांमोननि गाज्रि मोनसे भाइराल
माने वार्डस बा गाज्रि भिडिअ माने बिसोरखौ भाइराल खालामनाय भिडिअ ओंखारदों होननानै जदे मदे शेयार खालामनाया थिग नङा मानसिफोरखौ माने मोजाङै डिटेल्स खबर लानानै आजिखालिथ' नोङो ससियेल मिडियाफ्राव जायनो हायो बेनि बांसिनानो माने बखिलायनाय जुग आरोखि दा जिनिसफोरखौ बखिलायनो मोन्दों होननानै आननेसेसारि माने शेयार खालामलाबाय थानायाबो थिग नङा बिथांमोनखौ आं खावलायदों गतिके शेयार खालामनायनिफ्राय गोजानाव थाथों आरो माखासे भिडिअफोर आपल'ड होनाय दंबा दानथों खारन बिस्राबो फेमिलि दङ न'खर दङ बेनि थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे दिनै प्रकाश इउटुबारजों आंजों माखासे माने थरखा बिथरख जादों दा ससियेल मिडियाआव आंबो होदों प्रकाश इउटुबारा आंनिफ्राय डाइरेक्ट फैसा लादों माने गिटार बिरबलनि दारैनो फैसाखौ लादोंमोन आंबो थांफादोंमोन दा बिथाङा नङा होन्दोंमोन खिन्थु दिनै प्रुफ जाफैबाय बिथाङा आंनो नै दासो आधा घन्टा 1 घन्टानि सिगाङावनो फैसाखौ हरबाय आं 8टानि गेजेरावनो फैसाखौ बिदोंमोन दाखालि ससियेल मिडियाआवबो दा बिथाङा 8टा जानायनि सिगांनो आंनो बे आंनि मोननांगौ फैसाखौ बिरबल गिटारनि थ्रुयै बिथाङा हरबाय दा बेनि थाखाय आं प्रकाश भाइखौबो बुंगोन जे थेंक इउ प्रकाश भाइ नोंथाङा जे बेबायदि बुजिनानै आंनो फैसाखौ हरफिनदों बे बिराद मोजां खोथा आरो बेबायदिनो इयुनाव नोङो मोजां खामानि मावलां नोंनि केरियारखौ बानायनानै ला बेखिनिखौ आं प्रकाशखौ खावलायदों दा बे हिसाबै आङो जोबोद खुसि आरोखि प्रकाशनि सायावबो आंहा गाज्रि मोननाय गैला खारन आंनि माने फेक्टरानो माने जेबो गैया बाहाय खालि मेटारा जाहैबाय माने बै फैसानि थाखायल'मोन नालाय फैसा लानो थाखाय दा फैसाखौ मोनबाय हिसाबै आं प्रकाश फंबायखौ आं जेबो गाज्रि मोननाय गैया बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय आरो प्रकाश फंबाया फैबाय थानाय समाव आंनि सायाव जुदि उल्था बुजिदोंबा बे गावनि खोथा खिन्थु आंहा बावहाय जेबो गाज्रि मोननाय गैला फैसा मोनबाय पास जोब्बाय नङा होमबा फैसानि थाखायसो आं बे माने ससियेल मिडियाआव बे भिडिअखौ आपल'ड होनाय जादोंमोन दिनै दा 6टासो टाइम जाबाय जेनेबा आं फैसाखौ मोनबाय जोबोद खुसि आरोखि दा आङो प्रकाश फंबायखौ बुंहरबाय थेंक इउसो प्रकाश फंबाय आरो बेबायदिनो नोङो समाजनि रायजोनि मोजां खामानि मावलां बेखिनिखौ आं खावलायनानै फैजोबबाय बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आङो धन्यबाद होबाय दिनै जोङो हरनि समब्लाबो जोंनि जानो गोनां बिसायख'थि एमएलए इलेक्सन उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो गिदिंगासिनो दिनै जोङो नुनो मोन्दों मोनफ्रोमबो जायगायाव दिनै जोंनि 31 नं सिडली समस्थियावहाय दिनै गोबां दोलै नोगोरै रायजो राजाफ्रा हेफाजाब आरो मदद होदों मोना गुनाब्लाबो जों माखासे लिडारफोरखौ नेनानै दिनै रायजो राजाफ्रा माखासे लोगो लालायनायखौ जोङो मोनबोदों हरनि 12टा 1टा 2टा 3टाब्लाबो जोङो दिनै हेफाजाब आरो मददखौ मोननानै जों जोबोद खुसि आरो जोंनि जि जानो गोनां सुद्दु बसुमतारी बिथां बे बिथाङा देरहानाया रोखा आरो जोङो दा नुनो मोन्दों आंनि हिसाबाव 3000 भटनि दिनै खेला जागासिनो दङ दिनै बे 3000 भटनिखौथ' बाद होदो मथा मथि जोङो दा खामानि मावगासिनो दङ आरो जोङो फिल्डआव नुनो मोन्दों मथा मथि जोङो 20,000नि गोजौआव जों प्लास जानायखौ मोनबावगासिनो दङ दा गतिके बेनि थाखायनो जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम दिनै रावबो जिरायनानै थायाखै गोबां मानसिफ्रानो दिनै खस्थ' खालामगासिनो दङ हेफाजाब होलायगासिनो दङ आरो बेल' नङा गोबां गामिनि रायजो राजा गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनाबो सिङै जोंजों खामानि मावदों खिन्थु दिनै जाय इउपिपिएल दोलोनि माखासे मावगिरि आरो माखासे कर्मगिरि बिथांमोना गोबां जायगायाव हाबदों जों नुनो मोन्दों नाथाय बिथांमोना थाखा फैसा बिलाइबालाय मा जानो दिनै बिसिनि माखासे खामानि मावनायफोरखौ दाख्लै एमपि इलेक्सनावनो मिथिखाबाय जि बुस्थुखौ होनो नागिरदोंमोन बिथांमोना मिसलिया खोथा बुंनानै बाहायदों आरो जाय बिथांमोना दिनै रायजो राजा महिलाफोरनो दिनै अरुण'दयनि खोथा बुंदोंमोन दिनै अरुण'दय गैया दिनै सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा फैसा होनायनि खोथा बुंदोंमोन बेबो गैया दिनै बिथांमोना मा खालामगासिनो दङ सेल्फ हेल्प ग्रुपनि जाय ग्रुप बे बिथांमोना फैयोब्ला जोङो बिथांमोना माला गानब्लासो जोङो 10,000 होगोन मा राजनितिक जाखो बेलाय मा खामानि मावनाय जादों बेलाय बेनो जाबायसो माबाया गोजोन सान्थि सुक्तिया जोङो बेखौ जोङो माबोरै रायजो राजाफ्रा गनायना लानो दा गतिके बेनि थाखायनो आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जोङो राजनितिक होननाय बुस्थुआ दसे समनि थाखायल' खिन्थु राजनितिक होननाय बुस्थुखौ जोङो आंगो होननानै सोरनिबा लिडारनि उन जुदि थाबायोब्ला जोंहा बयहाबो गोरोन्थि जागोन दा बिनि थाखायनो नों गावबा गावनि डिसाइड खालाम जोङो सोर लिडारखौ जोङो दैथायहरोब्ला जोंहा मोजां जोंनि ओनसोलाव जोंहा सुबिदा फैगोन सोरबा लिडारजों जोङो गोरिब गुन्द्राफोरखौ जोङो अनसायनो हागोन बे लिडारखौसो दिनै जोङो सायख'नांगौ जाय सुद्द' बिथाङा जोंनि बिपिएफ दोलोनि सासे मावथि सेन्ट्रेलनि बियो सासे भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा गोबाव समनिफ्रायनो दिनै ससियेल वार्कार मावबोखानाय दा बिनि थाखायनो सुद्द' बसुमतारी बिथांखौहाय हेफाजाब आरो मदद होनो थाखाय आरो जोंनिनो फ्रेश केन्डिडेट
खुनु माने केन्डिडेट जायाखैमोन दिनै जोङो बे फ्रेश केन्डिडेटखौ मोननानै जोंनि ओनसोलाव जोंनि 31 नं सिडली समस्तियावहाय दिनै गोबां रायजो राजाफ्रा बाफुदावनायजों समान दिनै बयबो रंजादों दा बिनि थाखायनो आं बेखौनो खावलायदों रायजो राजा आइ आफा बिदा फंबाया दिनै जोंखौ हेफाजाब होखाबाय आरो नांगौनि बांसिन हेफाजाब होगोन होननानै आङो बेखौनो खावलायबाय आरो हेफाजाब आरो मदद होगोन होननानै जोंनि जानो गोनां सुद्द बसुमतारी बिथांखौ नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहाहोगोन होननानै जोंहा मिजिं दङ आसा दङ।